दिनै आंनि आखायाव दङ बिटिआर एकर्डनि मोनसे दफानि लेखा। दिनै जोङो ग्राउन्ड जिर' रिपर्ट थारैनो गमामायैनो बिटिआर गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल सरकारा स्टेट सरकारा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ जेसेबां मावफुंदों नंगौआ मा सैथोआ मा बेखौ दिन्थिनो थाखाय जों दिनै बे टंला सोहोराव जोङो मोनसे रेलवे ट्रेकआव गसंनानै बुंदों जोंहा एकर्डआव दङमोन फ्लाइओभार एट रेलवे क्रसिं एट गरेस्वर टंला एंड उदालगुरि। दिनै जोङो दङ टंलायाव। नोंथांमोना बुंनो हागोन ना टंलायाव रेलवे क्रसिं फ्लाइओभार दङ नोंथांमोना बुंनो हागोन ना? हाया। आरो नोंथांमोना नुगोन एकर्डआव दङ जे नोंथांमोना नुदोंना मालाबा इन्स्टिट्यूट अफ चाइल्डहुड मैनेजमेंट एट टंला नोंथांमोना बेबायदि इन्स्टिट्यूटखौ टंलायाव नुदोंना? नुवाखै। अब्ला दिनै जिर' ग्राउन्ड रिपर्टआव रायजो राजानि गेजेराव जनगणनि गेजेराव जों फैदों बिटिआर एकर्डनि दफाफ्रा बेसेबां जाफुंदों बेल' नङा दङ नै गोबां दं उपेन्द्रनाथ ब्रह्म मेम'रियेल सेन्ट्रेल इउनिभारसिटि बरमा नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि जों मोनफ्रोमबो जायगायाव थांनानै रायजोजों थानानै जोङो दिन्थिगोन जे बे बिटिआर एकर्डनि दफाफोरा लिरनाया जेरै दोङो बिदिनो दोङो बेयाव लोरसोर जायाखै जेबो जाफुंनायनि जेबो इमप्लिमेन्टेशननि जेबो बेयाव सोलाय सोल' जायाखै। बेनिखायनो दिनै जों बुंदों बिटिआर एकर्डआ मुङावल' जानानै दङ जाफुंनायनि आगानसेबो आवगायाखै होननानै जों नैबे लेखाखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव बुंनो हायो। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जोन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जोन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जोनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जोनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमर, एयर हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जोनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।